हेलो लोगोफोर आंहा दिनै सेटारडे स्पेसियेल डे फैनानै सप्तायाव खेबसे सनिबार जायो ओमफ्राय आंहा बन्द नालाय लागायनोसैलाय अमा बेदर ओमफ्राय नै अमा बेदरजों थारुनजों आंनि फेभारिट एलार्जि थेलार्जि आं मिथियालै जानांगौ आरो जानांगौ थोद सिथ्लायासो गोलैखाबाय मालाय गान खननायाव डिस्टार्बनो मोजां गोदौलायनाय रुबाय आङो सामब्राम एवनायासो खामो सामब्राम गुफुर पाफुरन बानलु गोरान देना होबाय आं गांलाबगांथाबनो थौसियाव गांलाबगांथाब देनायासो गोथाव जायो एंजब थारुन लागायलायबाय थारुनजों एसे एवबावनोसै जेबो गैया दे बेजोंनो गोथाव जागोन आं मोननै मोनथाम ओंख्रिबा आन्दायसो जानोसो आंगायो सेनेव दुखु मोननो नाङा अननाय संगं रुइहांबाय नै आराम रुइबावबाय दे दाउमासार थारुनसोमोन थुग्लिनानै साइज खालामसै रुइबाय फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय अमाजों थारुनजों माखानै थारुनखौ बारा थुग्लियासै आं एसेल' थुग्लिबाय संख्रै बानलु साखिजोब्बाय दे नांजोब्बाय खांनोसै हेलो लोगोफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' मोनसेल'हाय सनाफोर मादैना थारुनजों अमाजों ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय ओमफ्राय नैबे सारायाव नांथाबनाय मैया मोनानि बेदर ओंख्रि बेखौनो ओमफ्राय लागायसानोसैलाय मादैया एकदम बिराद ओंखाम उखैबाय जानो लुगैनानै थैसै सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनैबो मादैनि भिडिअखौ लागायथारनोसैलाय मादैया गुदुं आक्रमन होथारनोसै अमा होनबाथाय थैनानै थांखालायनो नागिरो थारुना एसे मादा थादोंहाय मिसाखौ मा बुंनो ओमफ्राय आं गोथावसो मोनो थारुन मादाखौ अमाया दिसिमोन गोथावथार
लोगोफोर रायलायनो रोंलायलायथारसै मादै जानाया आयौ नोगोर ओंखाम उखैबायबोमोन ना मालायनि बादि थोरसि बुंलायनाय जाग्रा लानो हायाहाय लोगोफोर बे ओंख्रि मोनसेजों जाबासो बुरजा जानो हायो दिनै बोथोरा जा सान्दुं ओमफ्राय बारबो खोलो खोलो बारदों मोजांथार मैगं थिलि एवजासिगोनहाय मुला फोनो लाफा फोनो बार खोलो खोलो बारलायनाय जि मोजां बारा मस्त मोजां अमा दाउफ्रा दिसथाबथार खालामबायलै दैया बेदर जानो हायोना जि बुरजा होदों आं बेनो ओमफ्राय आं एसेल' लादोंमोन ओमफ्राय आंहानो मोनजाफिनलायबाय दाउमासार थारुननो जा मोजां मोनो जायो नोंहासो मोनखो ओमफ्राय माथो होनबावनो मोनद्राय जायाखै एसे मोनदों आरो